कामरुपनि जाजिखनायाव खौसेथि बर' सुबुं आफाद एबा UBPOनि 17थि बोसोरसालिया जथुम्माया गाजा गोमजायै सोलिगासिनो दङ। मैयानिफ्राय सोलिनाय खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOनि 17थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै नैथि सान। दिनै नैथि सानाव फुंबिलि समाव गिबि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुङो UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो UBPOनि लेङाइ आफादगिरि बादर मोसाहारिया। दुलाराय आसामनि मोन 22 जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्रायबो थान्दैफोर बाहागो लाफैनायजों UBPOनि 17थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै नैथि सानाव आगान होबाय। बेनि गेजेरजों UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया फोरमायदों दि दिनैनि गेजेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनो मोजां रादाब हराब्ला बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरा आसाम सरकारनि बेरेखायै माखासे दाबिफोरखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय लाफिनगोनखौ फोसावदों आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। बर' सुबुं आफादनि जिथु 17थि बोसोरसालिया जथुम्मा बे रङियानि जाजिखनायाव दाख्लै 7 अक्ट'निफ्राय जागायनाय जिथु हाबाफारि बेयाव दिनै नैथि हाबाफारि मैया सेथि हाबाफारि बादियै जोंना डेलिगेट्स जिरायजेननाय दंमोन 3 बाजिनिफ्राय बे डेलिगेट्सआवनो जों गोबां आलासि मैया मोननो हादों। जों खोब गोजोननाय बावदों। आसामनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथां मानगोनां बिथांजों लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां, दुलाराय बर' फरायसा आफादनि माननीय आफादगिरि दिपेन बर' बिथां, बर'नि जिबिलाक दैदेनगिरिफोर दं मैया फ्राय जों मोनजोबनो हादों। बेनि थाखाय आं गोजोननाय बावदों आरो नुजाफैनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। दिनै नैथि हाबाफारि बादियै दिनै जोंना गिबियावनो फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरनाय आरो मुंख्लं बावनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। दा दसे उनाव जोंहा बिजाब बेखेवनाय दं। मानोना बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' सारा बेखेवफैगोन, गाहाय आलासि हिसाबै थागोन आरो आसाम आयेन आफादनि माननीय बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङाबो फैगासिनो दङ आरो आसामनि गिबि मन्थ्रिया दिनै फैनायनि बाथ्रा। आरो बेयाव जों मोनसे दुखु फोरमायनांगोन, बोथोरा खोब जोंखौ एसे आख' फाख' खालामदों। मानोना गासै थासारियानो एसे हाब्रुबारि जाजोब्बाय। एसे थाबायनो मानसिफ्रा एसे उसुबिदा मोनदों आरो डेलिगेट्सफ्राबो गोबाङानो डेलिगेट केम्पआव थानायफ्रा अखा सिजानो गोनां जादों। बे बोथोरा जोंखौ उल्था पुल्था खालामदोंब्लाबो जोंनि मानसिफ्रा खोब गोसो हमथानाय धैर्य सहकारे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु मेल बेखौ जाफुंसारहोनो थाखाय बिथांमोना नेनानै थानायखाय आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरदों बे गोसो हमथानायनि थाखाय। दिनै जिहेथु गिबि मन्थ्रिया फैनायनि बाथ्रा, फैनो हायाबाबो बिथाङा निस्सय मोनसे मेसेज हरगोन होननानै आं मोनथिनो मोनदों। दा बे बेलायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु बर' हारिनि थामोनथाखौ हमथानो थाखाय, गोजोर खालामनो थाखाय, राजखान्थिनि मोनथायफोरखौ मोनजोबनो थाखाय, जिबिलाक जोंनि सोलोंथाइ, जोंनि रांखान्थि भाबै दावगानो थाखाय जिबिलाक जों खामानि मावबाय थादों, जिबिलाक जोङो जिहेतु जों 3थि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफादबो जाबाय। आफाद हिसाबै जोङो बिटिआरनि सुक्तिनि जिबिलाक दफाफोर दङ बेखौ मावफुंजोबनायखौ जोंबो हास्थायो आरो बे हास्थायनाय लेखायै जोंना बिटिआरनि बायजोआव जिहेतु नैबे 3थि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जों बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल मोनसे मोननो हाबाय। बे काउन्सिलखौ दिनैसिम गामि सोसनाखै, बियाब दायाखै, बेखौ बिसायख'थिसिम लांनो हायाखै। बेनिखायनो जों आसाम सोरखारखौ नारसिनबाय थादों। नारसिननाय बेलायाव गिबि मन्थ्रिया जोंनो मोनसे मोजां रादाब होनो गोनांमोन नैबे मेलनि गेजेरजों आरो आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर मनज पेगु बिथाङा। खिन्थु जों दिनै नेनानै दङ। बिथांमोना जुदि नैबे मोजां रादाब होनो हायाब्ला जोंबो फिन जांख्रिफिननायनि हाबाफारिखौ जों लागोन होननानै मैया डेलिगेट्सआव जोंहा थांखि लानाय जादों। थारैनो जांख्रिगोन। सिगाङाव जेरैहाय जांख्रिदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादाथ' दिनैनिफ्राय जागायबाय जांख्रिनायखौ। माखासे सोलोंथाइनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय, माखासे फरायसालिनि जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना जिहेतु जांख्रिदों बेखौ जोङो जोंनिफ्राय मोजां गाहाम हामलायथि बावहरदों। बिथांमोननिखौ जों बावहरगोन आरो जोंबो जोंनि लुबैनाय मथे जुदि जायाबा बिटिआरनि बायजोआव जिहेतु 10 लाख बर' दङ, जिहेतु बड'लेण्ड सोरजिनो थाखाय बिटिआरनि बायजोआव गोबां मुंख्लं जादों। गतिके जोंनि मोन्थायखौ मोननो थाखाय हारिनि जिबिलाक जातीयताबाद बा माहारियारिबाद बेखौ रैखाथिनि थाखाय जोंनि राजखान्थि मोन्थायफोरखौ
बिनानै लाबोनायाव डिमान्ड खालामना लाबोनायाव जों मोनफ्रोमबो जिल्लाफ्रानो जोंनो साखा-फारा जानानै दङ। जोङो जुदि जोंनि साननाय मथे जायाबा, जोंनि लुबैनाय मथे जाफुंजोबाब्ला जोङो फिन जांख्रिफिननाय हाबाफारिखौ लागोन, सिगांनिख्रुइ आरो गोख्रोंसिन। मा रोखोमनि जांख्रिखांनाय लागोन? जोंथ' डेम'क्रेटिक भाबै जांख्रिखाङो, गणतान्त्रिक पद्धतिजों जिबिलाक आन्दलन डेम'क्रेसि भाबै हाथियार लानानैथ' जांख्रिनायनि मुगा गैला। डेम'क्रेटिक भाबै जों बोरैहाय जांख्रिनो हायो, गणतान्त्रिक पद्धतिजों जिबिलाक मोनथायफोर दं, बे मोनथायफोरखौ सम थासारिखौ नायनानै जोङो बेखौ खालामगोन।